Hello everyone, Kulumbai. Welcome back to my channel. Today hair bawni जों मोनसे हाबायाव फैलायबाय जानुवारि नालाय हाबानि सीजन हाबायानो जोबनो थाङा बाट बेयो जोंनि गामि ओमफ्राय आंनि हासबेन्डनि काजिननि काजिन आरो बे हिन्जाव गोदाना काजिननि काजिन बिनानाव जाहैयो आरो दा बेयाव जोङो हिन्जाव गोदान लागो जानानै हाबाखौ जानो फैदों दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जोङो एसे थाब सफैबाय थाब माने हाबायाबो एसे लेट जादों ओंखायनो नै जोङो सफैबाय बाट गिर्जाया जोबाखै गिर्जा जागासिनो दं आरो ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोआबो जों सफैग्रोबाय ओमफ्राय आरोबाव माखासे सफैनांगौ दंबावो आरो दा बिसोरखौ नेबाय जोङो ओमफ्राय हाबाखौ दसे नायबाय आरो बिदिनो नै हाबा होगासिनो दं सिङावहाय हिन्जाव गोदाननि जाथि बंसफोर ओमफ्राय हिन्जाव गोदाननि लागो जानानै फैनायफ्रा सफैजोब्बाय नै ओमफ्राय बयबो गिर्जानि मोखाङाव हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नेनानै दं आरो गिर्जाया जोबथ'वाखै एसे दंबावो दा बेखौ नेनानै दं गासै गिर्जा गबाय ओमफ्राय नै गिर्जाया जोब्बाय नै ओमफ्राय दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ मोसानानै बरायदों आरो हिन्जाव गोदाननि हौवा गोदाननि जै होदों ओमफ्राय मोसानानै बरायनानै न'सिम लांसिगोन आरो ओमफ्राय जोंबो बयबो ज' थाबायनानै न'सिम दोनलांनोसै आरो मोसानानै बरायफैबाय जोंखौ ओमफ्राय नै जोङो ओंखामखौ जाबाय माने हिन्जाव गोदान लागोफोरनि गेजेरावहाय जोंनो फार्स्ट जानाय जादों आरो
मानेखि हासबेन्डआबो इभिनिं शिफ्ट दंमोन नालाय ओमफ्राय बाबायाबो आलदा खामानि दंमोन ओमफ्राय अलमस्ट 2 PM जाखाबायमोन टाइमाबो बिराद लेट जाबाय ओंखायनो जोङो थाब जाग्रोबाय आरो ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदाननि बिदाय लानाय हिन्जाव गोदाननि गाबनाय बेफोरखौ जोङो लोगो लाबोनो हायासै आरो बिदिनो पार्सनेलि हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ लोगो लाबाय ओमफ्राय थाबनो फैफिननांबाय आरो जों दा दिनैनि ब्लगखौबो आं बेयावनो दोनथ'नोसै आसा खालामदों नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन